Hey everyone, welcome back to another vlog. आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। दिनै इभिनिंनिफ्रायसो आरो आं vlogखौ स्टार्ट खालामबाय आरो दासो नोंथांमोननि सिगाङाव नुजाबाय। आरो फार्स्टआवनो आरो आं नोंथांमोनखौ माबा मोनसे देखायना लानोसै। आं दाख्लै आरो खानायाव फोनग्रा बे एरैबाबो गोजां बोथोराव आरो बयबो मिथिखायोना बयस एन्ड गार्ल्स बयनाबो गोजां बोथोराव खानाया एसे राफ जायोना इदि माने एकदम बोरैबा खानायखौ एसे दांबाथाय बिलिरबाथाय आरो बोरैबा राफ मोनोना ओंखायनो आं बे खानायखौ एसे स्लिम बा स्र' जानायनि आरो खानायाव फोननाय मोनसे क्रिम अर्डार होदों। दा नोंथांमोनजों आं शेयार खालामसै आरो बेखौ नैबे मामा आर्थ नैबेनो आरो नैबेखौ अर्डार होदोंमोन आं मामा आर्थ अनियन हेयार मास्क मैया फोनबाय आरो मोजां मोनबाय आरो फोननानै आरो आं रिभिउफोरखौबो नायदोंना आवगायाव ओंखायनो रिभिउफोरखौ नायनानै नायकायाव अर्डार होदोंमोन आरो ओरैबाबो जेनेबा आं आवगायनिफ्राय बे अनियन हेयार अइलखौ लाबाय थायो बेखौ लास्ट इयाराव माने फार्स्ट डाइटिं खालामनायाव आरो इथिं खानायफ्रा पुरा गजोबदोंमोन आरो आं अब्ला बे अनियन मामा आर्थनिनो आरो मामा आर्थ मोनसे ब्रेन्ड बे ब्रेन्डनि आरो हेयार अइलखौ लानायाव आंना खानाया रज'दोंमोन आरो दा ओंखायनो मोजां मोननानै आरो नैबे हेयार मास्कखौबो फार्स्ट टाइमनि थाखाय ट्राइ खालामदों आरो मैया फोनबाय खनसे खिन्थु मैया फोननो दाथ' जेनेबा आं फाइनेल रिभिउखौ प्रडाक्टनि रिभिउखौ होनो हानाय नङा मानो होनोबा मैयासो आं फार्स्ट लगायदों ना मैया लगायनायाव जेनेबा मोजां मोनदों इनि एसे दांनो मोजां एरैबाबो जेनेबा एसे माने जि डिफारेन्स आरो बे एसे माबाखौ गम मोनदों आरो ओमफ्राय सानथाम सानब्रैसो फोननायनि उनाव नोंथांमोनजों शेयार खालामनो हागोन आरो बिनि माने बे प्रडाक्टनि रिभिउआ माबायदि बेबायदि गिदिर डब्बा बेबायदि आरो नुनायावथ' बिराद गिदिर थेमायाथ' बिराद नुनायाव गिदिर बाट जायना खानाया एसे बाराना बि बारा ओरैनो फोननो मोननाय नङा आरो अनलि खेब्रैसो फोननो मोनगोन खोमा आंनाथ' खानायाबो खमना ओंखायनो आं 6-7 बारसो फोननो मोनगोन बायदि मोनदों आरो नायनोसै बेखौ खैबार फोननो मोनो आरो नैबेखौबो फ्रि मोनदों बेबो अनियन हेयार मास्क आरो बे फ्रि फिसा बियो सेम्पोल बायदि आरो बेखौ फ्रि होदों ओमफ्राय बेखौ बायनायाव आरो बेबो 5.99 नामा बेनि प्राइसआ बेसेबांमोन नायनोसै र' बे 5.99 बेबो 5.99 बे मोनसे सेम्पोल फ्रि होदों आरो मोनसे फेस वाशबो होदों आरो फेस वाशखौ आं बाथरुमाव दोनदों फोननानै आरो जोहोलावा दाबो मोनफैयाखै माला मोनफैयो नेगासिनो आरो दानाथ' नोंथांमोना जोंनि भ्लग्स भिडिअफोरखौ नायनानै गम मोनदोंना जोङो आवगायनि बायदि एकदम फ्रुइट्स बा माबा माबि जानानै थाया मोनायाव आरो हराव उखैयो नालाय ओंखायनो ओंखामखौनो जायो आरो दा आं बेखौ नेगासिनो बे माने नोंथांमोनजों दिनै फार्स्ट जोंनि एक्सपिरियेन्स आरो माबा मोनसे अर्डार होदों आरो जोङो जानो जों ओरैबाबोथ' बेदर नाफोर जाबाय थायोना बिदिनो आरो माबा मोनसे बेदर जोङो अर्डार होदोंमोन नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो जोहोलाव मोनफैबा मा बेदर बियो दिनै बिसारा जोहोलावा आरो दिनै आरो मैया एकदम बे अफिसाव आरो टेबोलनिफ्राय माने गावनि वर्क डेस्कनिफ्राय आरो दसे खारनो सोलाबाखैनो आरो जिराय माने बेहायनो लान्चबो जादों बेहायनो सब आरो बिराद खामानि बारा जादोंमोन आरो बे साननैसो आरो बिथिं आं मिक्स दाल बयल खालामना दोनबाय आरो जोहोलाव मोनफैबासो आं बेफोरखौ थाव मारिसिगोन आरो दालिखौ दा बिसो बेदरखौ संगोननो आरो नोंथांमोना लोगोफोर नायबाय थाबानो जाबाय अब्लासो जोंनि जि मा बेदर बेनि सोमोन्दै गम मोनगोन आरो बाट माबा मोनसे स्पेसियेल बेदर आरो जोंनि माने ओजा गामिफ्राव आरो जोंनि बर'फ्रा जानाय आरो स्पेसियेलि बे दुब्लिफोराव मोननाय आरो बे बेदरा बेनो आरो जोंना अनलाइनाव बेदर अर्डार होनाया लोगोफोर बे मा बेदर दे नोंथांमोना गेस खालामनो हायोबा गेस खालामलाय कमेन्ट बक्सआव खोन्थाहर आंनि बायदिबा आरो नोंथांमोना बे बेदरखौ गेस खालामनो हानाय नङा आरो नुनानैबाबो
खालामनो हानाय नङा मानो होनबा बे माने आनएक्सपेक्टेड ना माने दिल्लीयावबो जे बे बेदरखौ मोनगोन आनएक्सपेक्टेड आरो अमा बोरमा बा दाउ बे नङा आरो बेनिसाय बे गुबुन मोनसे बेदर आरो दा बेखौ गासैबोथ' जेनेबा बानाया दिनै अनलि 1 बा 2 पिस मिथिया आरो हासबेन्डआ फैबाथाय जोहोलाव फैबाथाय मिथिगोन बेसेबां बानायगोन आरो आं बाखि दिहुननानै दोनसै लोगोफोर जोंना जोहोलावा मोनफैबाय नै बेनिफ्राय पियास हागासिनो ओमफ्राय आरो दिनैनि स्पेशेल बेदरा मा नोंथाङानो खोन्थादो दाउ दुलाबाथा दाउ दुलाबाथा फार्म खालामोना दाना जोंनि गामिनि न'आवबो दङमोन आरो दाउ दुलाबाथा बिराद बिदै दैयोमोन आरो तामा सानफ्रोमबो मोना जाबानो पुरा बिदै खांनो थाखाय थाङोमोन आरो पुरा बिदै दैयोमोन बेयावबो मोनो आरो अनलाइन जों सिगाङावबो नुदोंमोन अनलाइनाव मोनो होननानै बेदरखौ जों सानैबो आरो लाइफआव बिनि सिगाङाव जों खेबसेबो जाफेराखै आरो बे बिदैखौ मोनजादों दाउ दुलाबाथानि होमबाबो जोङो बिनि बेदरखौ खेबसेबो जाफेराखैमोन आरो न'आव थाबाबो आरो अनलि जों बिदैखौ जादों बेदरखौ ट्राइ खालामाखैमोन आरो दा अनलाइनाव मोनो होननानै मिथियोमोन आरो खेबसे सिगाङावबो नुदोंमोन बाट जोङो अर्डार होआखैमोन आरो दा एबार बहुत दिन जाबायना बेनिखाय गोजांनायाव जानोबो मोजां जागोन होननानै बेनिफ्राय दाखालि अर्डार होदोंमोन मैया मोनफैबाय बेनिफ्राय दिनै जानोसै आरो दा आधा किल' अर्डार होदोंमोन ने आधा किल' अर्डार होदों आधा किल'आव 500 लादों बेनिफ्राय माबा फैदों आरो दाउआ फिसा ना दाउआ ओंखायनो माबा आरो दा जोङो दिनै मानैखौ बेहाय मानै जादों आरो मानैया इसिनिल' जायो बेखौ सारि पिस खालामदों आरो गांखं आरो आइथिं बिनि आइथिंखौ आरो गांखंखौ बिदि सारि पिस खालामदों आरो बेनो लोगोफोर आं दहाय नोंथांमोनखौ नुवाखैमोन ना स्पेसियेल जिखि जाया आरो बे जोंनि बर'फ्रा माने जायो आरो बर'फ्राल' नङा दा माने गुबुन बेहाय आउट अफ आसामावबो माने बिनि दावदैयाबो फेमास जागासिनो आरो माने प्रटिन मोजां ओमफ्राय मोजां देहानि थाखाय मोजां होननानै आरो बेहाय बिदि फिसा दोख्ला बिदैखौ मोनो आरो दा ओंखायनो बे अनलाइनफ्रावबो आरो जों बिग बास्केटाव अर्डार होदोंमोन आरो नोंथांमोनाबो सोरबा जुदि जायफ्रा आसामनि बाहेरायाव दङ आरो जानो लुगैबायथाय आरो बिग बास्केटाव एभेलेबल जाबा नोंथांमोना सार्च खालामनानै अर्डार होनानै जानो हायो आरो एसे गिदिर दोन्दों पिसफोरखौ ओमफ्राय बाटार आरो थावजों एवनानै फार्स्ट जाफेरगोन नालाय ओंखायनो एसे गुबुन स्टाइल नङा जास्ट फ्राय खालामनानै बानायगोन आरो आं बेथिं ओंखाम जानदों ओंखामावनो आलुबो बयल खालामना होदों आरो दहायथ' अलरेडि दालि माने बयल खालामना दोनदों दा दालिखौबो आं थाव मारिनोसै आरो लोगोफोर दा नै पेनाव एसे थाव होगोन दा ओमफ्राय बाटार होगोन नामा बाटार होनोसै एसे बेदराबो जाफेरै बेदर नालाय बेनिखाय बाटार होनोसै आरो बाटार होबा ओरैबो बेदरफ्रा टेस्टि जायो माने दायो गिदिर थुख्रासे बाटार होबाय पुरा सेफ बायदि बानायदि जांख्रिनानै थावाखै पेनखौ दा इथिं सामब्राम गोजा एसे बुरजायैनो होबाय आरो सामब्राम गुफुर आरो हाइजेंखौबो होनोसै फ्राय खालामना लानोसै एसे दा लोगोफोर पियाजआ एवनाय जाबाय दा बेदरखौबो एवना लानोसै आरो दुलाबाथाया दाउ दुलाबाथाय एसे गुरैना ओंखायनो बाराखौनो लांनाय नङा जेखि जाया गोथाव मोनजाबानो जाबाय आरो गिबि खेबनि थाखाय जानायखौ बेखौ फटना होनसै आरो इथिं आंना दालियाबो खोमा गोदौगासिनो दालियाव आं थाइनै बानलु गोरान होदों ओमफ्राय एसे गथा जिरा दा फार्स्टआव बेयाव होनोसै बानलु होआखैना ओमफ्राय बानलु होनोसै बेयाव बानलु बिदि खालामनानै होनोसै आरो खावनै खालामनानै होनोसै हालदै संख्रि एसे दा बेयाव स्लाइटलि दै होनानै
गोदौबाय थानो हागोन आरो बेनो लोगोफोर जोंना बेदरा मोनबायनो जोंना ओंखामा मोनबाय दा जानोसै आरो जानानै नोंथांमोनखौ जानायनि उनावसो रिभिउखौ होगोन आरो बेदरा माबायसा जादों बा जानो माबायसा जों बोरै मोन्दों बेखौ जानायनि उनावसो खोन्थागोन आरो बे बेदरा बेनिफ्राय ओंखाम आलु फ्राय बेनिफ्राय दालि बेनोसै आरो जोंनि ओंखामा दिनै जों डिनार जाबाय बेनिफ्राय बेदरा ब्रयलार बेदर बायसानो आरो बेनिफ्राय टेस्टआ नर्मेल ब्रयलार बेदर बायसा जेरै बायसा चिकेन बेबायसानो आरो बारा डिफारेन्ट नङा बेगेंफोरा माहाय गोरा आरो बिदि अरनानै जानो हाया आरो सेफायनो हाया आरो आखाइजों सेफायनो हाया टाइट बेनिफ्राय दिनै जोङो दै होनानै बानायबायना बेनिखाय टेस्टआ नर्मेल आरो बारा मोजांबो नङा बारा गाज्रिबो नङा अके टाइप आरो अके आरो बारा बेस्ट होननानै बुंनो हाया आरो खारन जों गावनो बानायनानै बुजि मोनखायोना बबे मोनसेया मोजां जादों बबे मोनसेया गाज्रि जादों दिनै एकदम बेस्ट नङा आरो नर्मेल जादों आरो अके टाइप बेनिफ्राय नेक्स्ट टाइम बानायबा एकदम दै होआलासेनो पुरा फ्राम स्रेम फ्राय खालामगोन आरो होमबासो मोजां जागोन बेसा मोनदों आरो दा इदिनो बानायबाय नालाय फार्स्ट एटेम्प दिनै जाबाय आरो जास्ट नर्मेलि जाबाय आरो दा लोगोफोर बेनोसै जों नोंथांमोननि सिगाङाव जोंनि फार्स्ट माने गिबि खेबनि थाखाय जानाय आरो रिभिउखौ होबाय फार्स्ट लाइफआव आरो माने दाउ दुला बाथा जाफेरबाय आरो दिनै जिखि जाया बिदिनोसै नोंथांमोना जाय दाउ दुला बाथा जाफेरदों जोंनि कमेन्ट बक्सआव खोन्थाबानो जाबाय आरो जुदि गुबुन माबा बेलेग गुबुन रोखोमै आरो गुबुन स्टाइलाव बानायनो हायोबा बेनि रेसिपिखौबो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय अब्ला जोङो ट्राइ खालामनो हागोन नेक्स्ट जाबाथाय जोंना आरो दंबावोसो माथाम दङ आरो माथाम दङ दिनै मानैसो बानायदों आरो माथाम दङ माबानि आरो दा लोगोफोर दिनैनि भ्लगखौ बेहायनो फोजोबनो सानबाय नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअआव टिल देन बाय बाय